नोंथांमोनखौ बरायलायबाय आंनि मोनसे गोदान भिडिअ। आं दा मोनसे फिथाइ हाननो नागिरदों। बे फिथाइखौ नोंथांमोना नायलांबाय था, मा फिथाइ हानो नुलांबाय थागोन। आरो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायलायबाय गोदान भिडिअआव। चेनेलाव नोंथांमोना जुदि गोदानबा चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम, लाइक शेयार खालाम आरो कमेन्ट खालामनो दाबावखा। नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ माबायदि नुयो आरो मा बुस्थु हानो नागिरदों नै देखायलांगा। मा खालामबाय थाखो? माथो जेबोखौ नुवा, गोमोनसो माथो बेलाय। बबेखौ नुखोलै बेलाय? ओइ बिसिनिया। अ। अ थांबावलाय फावसायलाय। नै मा बुस्थु हानगासिनो आङो, खासियाबो हाबजाया। ओइ सायाव थाइसे गैया, नै गोजौआव माखौ देखायबाय थादों? नै आंखौबो देखायग्रा हानगासिनो। ओरै दंफां संफां माथोलै, मा बुस्थु लाइथां खाथियाव खोलैनायखौ इखोलायब्रा गोलैबाय थाइसे। मा बुस्थु बन्द' खालामलायबालाय मा बानायबाय थाखो? बन्द' खालामदोंमोन। हारसिं जालांदो बुंदो। ए मा उल्था फाल्थाखौ मोजाङै लानोबो रोंना रोङाब्रा। आरो दोंना गैलालै? हाइ दोङो, ओइ देखायलाय। नों हमग्रा जालाय, आं हानि नङाबा नों हा? रोङा। ओइ गैया, फिथाइखौ मोनाखै आङो। खर' ओइ नै गोमादो, ओइ नै। फिथाइखौ नागिरना मोनलायो बेलाय। नैलाय माथो फिथाइ बेलाय, मा फिथाइ बियो? बे फिथाइखौ नागिरना मोनलायो मा मानसि नोंलाय? नै मोनबाय थाइसे आरो दंबावो। ओइ दान्दाजों हान, मायाव हानो? गोमाजोब्बायलै। गोमायाखै, ओइ सिंनि दान्दा गायावला, दान्दा गायावलालाय। नुदो र', आं ओइथिं नुदोंमोन। देलाय। आं नैजा नुदोंमोन ना। अबे? इजाबो दंमोन ना। अ थाइसेयाव बैलाय बे हानदो। सिङाव नङालै, दान्दाखौ बेलथायना हो। मा रोंथाराब्रा। हानगासिनो थाइसेबाव, थाइसे मोनबाय। ओइ गय बिजौआवबो दं, ओइ नै गय बिजौआव, ओइ नै जा, नै नै नैलाय। ओइ बोरायसो बियो, अ असायबो असायबो बोरायसोलै इयो। हानगासिनो जोंना नै आइजोआ, नै बोलो होदै। फैदां माबा हाया लै, बेखौ मोजां नंथारा। बेखौ लाबोना, दान्दाखौ लाबो ओइजा नै। मोजां नङा। दान्दाखौ इखौनो नाङा नांला, दान्दाखौ लाबोलाय। जोंना रोङाब्रा फालाय। ओइ गय बिजौआव नाय, ओइ गय बिजौआव दान्दाखौ बोख'हर। बख'बाय नै। अ ओइ गय बिजौ दे। ओइ ओयाव। अ माथो मानसिया ससे आवगायलां, मासे रोंथाराब्रा बेलाय। खैथा दोङो गय फिथाइयाव नायलाय, आमदानि दोङो। मोनोसो आं नै। मोनासौवो दे, बोलो हो। ओजासो थांनांगोन। अ दे होमबा साइड जा। नैबेलाय। अ साइबेबो इनि गाहायावबो दोङो। ए ओंख्रिखौबा गोथाव गोथाव जानो रोङा, हाननोबा रोङा। ए ओइ माबा दरखार गैला आंहाना ओइ। से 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 ओइ साइडआ दोङो, ओइ नै। नोङो हागोन थां। जोङो नै आइ, नै माजा दोङो, फिथाइखौल' नाय, फिथाइखौ नाय। मा गैयाब्रा, फिथाइखौ नुदोसो। ओइ फिथाइखौ बोरायसोना गोरलैसोब्रा। बेखौसो मोनबाय बेलाय, मा जाजानोसै? मा होनो बेखौ? फल बे बोराय बोराय बेलाय मा जाजानोब्रा? बोराय बोराय बलालाय लायनांसिगोन, सोरनावबा नागिरहैनांसिगोन। न' नागिरनोसै। मा खालामदों नों इजालाय? लागावनोसैथ', सोरनावबा नागिरहैनोसै नामा? थु नागिरहैनोसै। माथो खालामबाय थादों नों? मा खालामदों? अफ्रि ना मा इलाय? मा खालामदो? ओ माथो थास'सो ओंख्रि जागोन ना अमा नांगोन ना बोरमा नांगोन ना नों जागोन? आं जानो नायदों। नों जानो नागिरदों? माबायदि जायो? अमा रखम जागोन। अमा रखम जायो ना खुगाजों जायो ना गन्थंजों जायो? गन्थं थै जागोन। गन्थं थै जायो। आबौआ बहानिमोन? हो? दिल्लीनि। दिल्लीनि। बोरै बोरै मोनफैखो नोंलाय बारि खनायावलाय अमा आदार होलायनायावलाय? जाबाय दा जोङो भल फिथाइ हानदोंमोन, भल फिथाइयानो गैया, सोब गोरलै गोरलै गोजा। दा जोङो बेलेगाव नागिरहैबावनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ गोदानाव नायनानै मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक शेयार खालाम आरो कमेन्ट होनो दाबावखा। दे बिदिब्ला नायनायनि थाखाय नोंथांखौ रोजा रोजा साबायखर बावहरनाय जासिबाय।